खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय दिनै जोङो गामिनि आबौनाव थांगोन आरो आइजों आंजों ओमफ्राय राजाखौबो लांगोन बिदिब्ला भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लागोन राजा नों बेखौ नै इखौ बिबाय राजाया जाहा फिथाइखौ नै लाबाय राजाया खाया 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 जाया दे इखौ जाया मारै खादों नै थोर जालायनाय नै जों हाखराव फैदों आरो ओमफ्राय बाबाया हासिब दाननो फैदों दानगासिनो आरो बियो नै खान्थाला बिराद गिदिरखा दंफाङा गोदो जों गैयावनो दंमोन नैथिं दानगासिनो बाबाया थायहांबायानो खान्थाला नै खान्थाला मुसिहांबाय नै मोनदों आरो बाबा हा थालिर मैखुनबो दं माथो नै हाजोनि हासिब जारु हासिब आरो नै गाम्बारि दंफां फांनै बेखौ ससे थांबाथाय दैमामोन आरो थांथ'ला राजाखौ लाबोदों नालाय आङो दंबावो माथो बुरजा दंबावो नै बुरजा मोनबायानो मुथाथामसो जख' मोनबायानो आबौआ मैगं हादों आबौ मोनाव फैदों जोंहा नै राजायाबो ओमफ्राय आया फिथा सावनो नागिरदों साहा फुदुंबाय आरो दायो नै आबैमोनना सानैल' आबौजों आबैजोंल' रावबो गैया आरो हाखांबाय जासिगोन बे आबैया दायो फिथा नागासिनो आरो नै आइया बिथिं सारा जानबाय आरो आबौआ मालाय दाउनो आदार होदों नै दे दाउआ जि मोजांखा मालाय माबासो सासे होनोसै राजाया होबाय जा नै आबौआ माइलि माइ सोदों आरो आइजं माइ नोंखौ नुदों आबै नैयाव नै नोंखौ नुदों नोंखौ नुदोंथ' आरो माइ सोनायखौ नुदों नै दायो फिथाखौ सावहोलांबाय आरो ओमफ्राय आबैया दाना होदों आइया सावगासिनो आरो दायो नै फिथाया मोनहांबाय खांबाय आरो नै दायो जाहोलांबाय जोङो गासिबो एसे आंबो जादों आरो दायो नै दायो आलु भाजि एवगासिनो आरो आलुजों नाजों नै आबैबो आबौबो जिरायनानै जाबाय आरो आबै दा हाथा गैबांला गागेब जागासिनो आबैया नै जों होनबा जाबाय थानोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय